फुङावनो सिखारनानै लागासिनो नानिखौ बामनानै टाइमा मथा मथि जाबायमोन 4 रिंगा। हे उन्दै थाबासो बुजिगोन दा नोंसोरबो। रंजादों फुङावनो नैबे खर'निख्रुइ देरसिन मोदोफुलखौ मोननानै। मा खालामगोन दे आं बेखौ जागोन आरोलै मा। बेनिखायनोथ' सिखाव खंखाय लानानै हाखावदोंना। खालामबाय अपारेसन नायबिजिरनो नागिरदों सिङाव मा बेराम जादों। आयु सिथासेयानो नोगोद आखाइजों समानखा। बेगरखौ दोनगोन जोलै जाबायबो अरखा अरखा डाइनासर बादि। गोथाव गोदैबो। जोबनायाव आं मोनसे गेलेनाय भिडिअ होगोन नोंसोर गेलेनाङा दै। सामफ्रोमबो फुङाव बिदिनो जाबाय था लिभार मोजां जायोनो। हजों बुरिया लेमगासिनो गांसो फुंनि आदारजों जानोनो। दे बिदिनो सामफ्रोमबो सङै खावै जाहोबाय थादे आंनि अनसुलि हिनजाव। हरै बिबैया फिसौजोखौ बामगासिनो हरै रकिया थेन्थावगासिनो मोनायाव साहित्य सभा नायनाया मेगन मोदै जादोंनो। जोंनि न'खरखौ बेसो नेदोंथ'। फिसाजोआ बाथाबलायबाय बिफाजों बिबैया रुनोनो अमानि आदार थास'जों अमा खम गोथाव मोनजासिगोन बे। बुरिया सुगासिनो जि जोम बुंलायथारदों वासिं मेसिन नांलाया आंनो। आंहालाय जानांबाय बखालि फिसाजोखौ लानानै बेरायथ'नोसै जोंहालाय देवानिखा ने। बावदोंसो बुरिया एवना गालांदोंमोन फाजा बेखौनो एरफैनांबाय। दानिथाय मोनजानाय नंलामोन दा खामजोबसिगौमोन। खुरफैबाय बुरिया ओंखाम बुङो बेखौ बाजै हटेलनि भेज थालि जानोसैलाय रायजोफोर।